दिनै जोंनि फाख्रिगुरि गामिया नैबे माथावरिखौ थाबायनो थाखाय दानस्रांदों। बिराद हाग्रा गोजामोन माथावरिया, माने जों दैज्लां बोथोराव माने बेजोंनो माथावरिजोंनो थाबायो। बेखायनो जोङो जोंनि गथ' गथायफ्रा स्कुलाव बे माथावरिजों थांनो गोनां जायो दैज्लाङाव। ओरै गाहायजों मोनसे लामा दं, जों मेसेङाव दै गैयाबा बेजोंनो थाबायो, बेजों गारि मथर खारो। आरो नैजों खोब मोनसे फिसा नैबे माथावरिजों जों बाइकल' थांनो हायो, गिदिर गारि मथर थांनो हाला। बेमार आजार जाबा बिराद खोब मोनसे माबा जायो, उसुबिदा जायो। रायजोयैनो जमा नांनानै नैबे माथावरिखौ दानस्रांनाय हाबाफारिखौ लाबाय। बोसोरफ्रोमबो लाबोबाय थाखायो, देग्लायबो लाबाय। हौवा हिनजावफोर हौवाफोर बे स्प्राइटखौ माबाया गावबुराया हरदों अननानै, जोंनि खस्थ'खौ नुनानै जोंनि गावबुरा आदा राजुआ हरदों स्प्राइटखौ। गोजोननाय थाबाय आदा राजुनिसिम। मानाखै खोमा मावग्रा नुदोंलै। ini pedang pedang apa? Orang tadi sikap kena mana beda bisa nih lagi be? फिसा फिसाखौ दानदो खोमालै अयखौ नुनायखौ दाननो हागोन ना नोङो? हायो हमथामसो दानबानो गोलैयो। नङा आंनि फिसाया नाथुर सम नागिरबाय आं।